खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै 2 जुन बड'लेण्ड मुंख्लं सान। 35थि बड'लेण्ड मुंख्लं सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय धेमाजि जिल्लानि बेन्दोंआव थानाय एसबि बड' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों मिरुयै खुंफुंदों। हाबाफारि बायदि फुंनि गोथार आरज जागायनानै आफादनि फिरफिलाखौ ससे बिरहोयो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। गोलाव समनिफ्राय फालियै फालियै देग्लाय 35थि बड'लेण्ड मुंख्लं सान फालिनाय बे हाबाफारिखौ आसामनि सानजाहा थानाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बेन्दोंआव खुंथायाव गोग्लैनाय सिमेन्ट सापरिनि एसबि बड' गोजौ फरायसालिनि बे गेवलां फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गासै बर'नि माहारियारि आफाद मेलेमजिबि सानसुमै रायजो राजा फरायसा फरायसुलिफोरखौ लाफानानै जोंनि गुबुन गुबुन जिल्ला दखराफोरनि बाहागो लानायनि गेजेरजों दिनै जों बे हाबाफारिखौ बेयाव खुंफुंनो थाखाय थाम-थिम खालामदों आरो फुंबिलिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला गेलेनाय हाबाफारिखौ बे समाव मावफुंनाय जाबाय। दिनै बे हाबाफारियाव बाहागो लानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि बोसोनगिरि मानगोनां खुंख्रा स्वर्गियारि मुंख्लंफोरनि बिबार बावनाय हाबाफारियाव बिथांखौ हांख्रायदों। मुंख्लं सुजित नार्जारिनि मुसुखायाव बिबार बावनाय दिनै आलासि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि डेपुटि चिफ एबसुनि बारग' लोगो आफादगिरि रबियर पि नार्जारि बिथां, गोजोन आरो खौसेथिनि थाखाय भारत बिरहोनाय आलासि महरै सफैनो हादों मानगोनां रजत रामसियारि आरो मानगोनां ललित चन्द्र बर' सानैबो जोंनि बे ओनसोलनि समाज सिबियारि आरो मेलेमजिबि सोलोंथाइ आरो समाज बिथिंजों जेब्लाबो नांजाबनानै थानाय बिफां फुलि गायनाय हाबाफारिनि आलासि इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसननि खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी मानगोनां बिथां, लोगोसेयैनो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय एबसुनि बारग' जोंनि गोबां दैदेनगिरिफोर दङ। लखिमपुर सिमेन्ट सापरि आरो धेमाजि जिल्लानि सिङाव गोलैनाय जोंहा बारग' दैदेनगिरि बिथांमोन मानगोनां रतन बसुमतारी बिथां, शिबराम बसुमतारी बिथां आरो लोगोसेनो जोंनि गेजेराव गोबां बाहागो लाफैनो हादों। जोङो मोनसे सावरायनाय हाबाफारि लादों बर' माहारिबाद आरो बड'लेण्ड सोमावसारनायाव बड'लेण्ड मुंख्लंफोरनि बिहोमा, बिनि गोबांथार आलासि दिनै बे फिरफिला गेलेनाय हाबाफारियाव दङ। दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि फनिन्द्र बसुमतारी, लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि आरो गुबुन गुबुन जोंनि नेहाथारिफोर, गुबुन गुबुन बिबानगिरि, बे ओनसोलनि जोंनि गासै सिबिजाथाव रायजो राजाजों लोगोसे फरायसा फरायसुलि आरो दिनैनि बे गोथार हाबाफारियाव बाहागो लाफैनाय गासै रायजो राजा, गिबियावनो आं फिन खेबसेबाव नोंथांमोननिसिम बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव मदद आरो हेफाजाबजों लोगोसे बाहागो लाफैनायनि थाखाय आं साबायखर बावबाय। फिरफिला गेलेनाय हाबाफारिनि बे बुब्लियाव आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। बोथोरनि थासारिया बांद्राय मोजां नङा, दा बेखायनो जोंनि फुंबिलिनि जिखिनि हाबाफारि दङ बेखौ थाब थाब जों फोजोबनांगोन। दिनैनि बे गोथार बुब्लियाव दुलाराय बर' माहारिया जोंनि गासै बड'लेण्डनि सोमावसारनायाव, आलादा रायजोनि सोमावसारनायाव 1135 जाय बिर जोहोलाव जोहोलावजो बिथांमोना सोमावसारनायनि नारा नाथा जुजिनायाव दावहायाव सरकार आरो प्रशासनजों दावहा नांनायाव गणतान्त्रिक शान्तिपूर्ण आन्दलन खालामनायाव गावथारजाबाय, बुथारजाबाय, बे बिथांमोननि गोसोखांथियाव
आङो दिनै बिथांमोननि जिउ हाबनाया सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो जायगा मोनो बिनि थाखाय आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबदों 1987 मायथाइनि 2 मार्चआव दुलाराय आसाम नाङै बड'लेण्ड सोमावसारनाया जागायदोंमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव आरो आसामाव थानाय सेरखाय बेरखाय जानानै थानाय जिखि जायगायाव जिखि थासारियाव थाया मानो बर'आ बर' हिसाबै जाथि हिसाबै माहारि बादखौ लानानै गाननाय जोमनाय राव हारिमु थुनलाइ जोंनि गासैबो बिथिंखौ सोलोंथाइ रांखान्थि आरो राजनितिक अधिकारखौ जोङो मोननांगौनि थाखाय जोंनो मोनसे खुंथाय नांगौ आरो जोंनो मोनसे बेंखननायनि गेजेराव जोंनो आलादा रायजो नांगौ जोंनि बे रायजोआव जों गावनो सासन खालामगोन गावनि जौगानायनि हा हुनि मोनथायनिफ्राय लानानै थांना थानायनि गासैबो बिथिंखौ जोङो रोखा खालामनानै लागोन बेबायदि मोनसे मिजिं आरो थांखिजों बेबायदि मोनसे गिदिर उद्देश्यनि गेजेरजों बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनानै बड'स अफ दा वर्ल्ड इउनाइट आरो इउनिटि फर स्ट्रागल बड'फानि जे माखासे पपुलार स्ल'गाननि गेजेरजों बुहुमाव थानाय बर'फ्रा मोनसे रेनेसां मोनसे जांख्रिखांनाय बे थासारिया फैदोंमोन आरो बे जांख्रिखांनायनिफ्रायनो दिनैसिमबो बर' माहारिया बर'नि माहारियारि आफादफोरा बर'नि सानसुमै मेलेमजिबिफ्रा थुनलाइ सोरजिनायाव लिरनायाव गोदोनिफ्रायनो दङमोनब्लाबो आरो लासैनो बांसिनै जोङो लिरनो हानाय दिनै बर' रावखौ 80 सेडुलाव जायगा मोनहोनो हानाय आसामनि सरकारि लोगो सरकारि राव हिसाबै बाहायनो हानाय आरो बे सोमावसारनायनि माने आन्तर्जातिक थासारिनि गेजेरावनो जोङो बिएसि मोनसे सुक्ति मोनबाय बिटिसि मोनसे सुक्ति मोनबाय बिनि उनाव बिटिआर 2020 मायथाइनि 27 हाबाफारि बायदि बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खुंख्रा सरगियारिया मुंख्लं सुजेत नार्जारिनि सावगारियाव बिबार बावजेनो बिकेडब्लिउएससिनि डिपुटि सिइएम रमिय' पि नार्जारिया मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनानै बर' माहारिबाद आरो बड'लेण्ड सोमावसारनायाव बड'लेण्ड मुंख्लंफोरनि बिहोमा आयदाखौ लानानै खुंनाय गेवलां सावरायनायखौ मासि लानानै दैदेनो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ सावरायमेलखौ बेखेवना होयो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रसान्त बर'आ थांखिजानाय आलासि महरै बाहागो लायो बिकेडब्लिउएससिनि सिइएम मिहिनेश्वर बसुमतारिया नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउस 24 गोजोन्थों।